खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'फा फोथाराव जागायबाय एबसुनि 57थि मिरुआरि जथुम। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 57थि मिरुआरि जथुम्माया मैयानिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि दतमानि बड'फा फोथाराव जागायबाय। बेनि अनगायैबो बे ओनसोला हाबाफारि जानाय जायगानि सोरगिदिं एबसुनि रोजा रोजा गोमो फिरफिलाफोरजों बुंफबनाय आरो मोनसे समायना आबहावा सोमजिदों। गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया मैया जथुम्मानि गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवनानै हाबाफारिनि गिबि सानाव हाबाफारिखौ बेखेवना होयो। दिन्थिफुंनाय आरो बिजाब मेलानि दरखंखौ एमएलए आरो फालिथाय आफादनि मासिगिरि लरेन्स इस्लारिया बेखेवदोंमोन। रायजोनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै मुं दोनजानाय जथुम्मानि जौसां आरो गाहाय रभारखौ बेखेवदोंमोन। बेनि उनाव फारि फारियै थान्दै जथुम हल गेस्ट हाउस आरो भजनलाया हलखौ बेखेवनाय जादोंमोन। मिरुआरि मावफुं जथुम्माया बेलासिनि 5 रिंगानिफ्राय जायो आरो मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय गिबि थान्दै जथुम जादों। रायखांनो गोनांदि बे जथुम्मायाव हादोरसानि मोन 22 जिल्लानिफ्राय 5,000 थान्दैफोर आरो नोजोरहोगिरिफोरा बाहागो लागोन। मख'नो गोनांदि मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बे खेबाव एबसुनि 57थि मिरु जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। 16 मार्चखालि एबसुनि मिरु जथुम फालिथायाव जानो गोनां गेवलां मेलाव अमित शाहआ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बे फालिथायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माबो नुजाथिगोन। मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ दिनै 14 मार्च जथुमनि नैथि सानाव जानो गोनां सोलोंथाइ आरो लाइमोन हाबाफारियाव बाहागो लागोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। नैथि खौराङाव दङ आसाम सीएमआ सेल्फ हेल्प ग्रुपफोराव आइजोफोरनि थाखाय 10,000 रां अनसुंथाइ फोसावदों। 1 एप्रिलनिफ्राय जागायजेनगोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 13 मार्चखालि फोसावदों दि रायजो सोरखारा मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियाननि सिङाव 1 एप्रिलनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफोराव आइजोफोरनो 10,000 रां राननाय जागायगोन। आइजोफोरनि राङारि उदांस्रिखौ बांहोनायनि थांखिजों बे हाबाफारिया 2024 मायथाइनि ल'क सभा बिसायख'थिनि सिगां गिबि मन्थ्रिजों होजानाय मोनसे गाहाय बिसायख'थि समायखिरामोन। जों गिबि बोसोराव बै आइजोफोरनो हारसिङैनो 10,000 रां होगोन जाय गाव हेफाजाब हानजाफोरनि बाहागो, सीएमआ खौरांगिरिफोरखौ बिबुंथि होनानै बुंदोंमोन। आइजोफोरनि गोहो होनायनि थाखाय रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन बिथांखिफोरनि गेजेराव मोनसे, बे बिथांखिखौ मुलाम्फा मोनग्राफोरखौ गुबुन गुबुन सेक्टरफोराव फिसा फालांगि जागायजेननायाव मदद होनो थाखाय महर होनाय जादों। नैथि बोसोराव सोरखारा 25,000 रां, 12,500 रां बेंक लन महरै आरो 12,500 रां रायजोनि रां बाख्रिनिफ्राय होनो सानथांखि खालामदों। थामथि बोसोरसिम राङारि अनसुंथाइआ साफ्रोम एचएसजी सोद्रोमाफोरनो 50,000 रांसिम बांगोन। आरजाथाव सायख'नायाव सिगांनि गाज्रि बेंकनि दाहार गैयै आरो मुलाम्फा मोनग्रानि जायखिजाया हिनजावसा गथ'आ फरायसालियाव मुं थिसननायखौ थि खालामनाय। बेजों लोगोसे 3 एबा बेनि बाङाइ गथ'फोर थानाय आइजोफोराल' बे बिथांखिनि थाखाय आरजाथाव जागोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बङाइगावआव मध्य प्रदेशआव रेजिस्टार्ड सुपारि ट्राकखौ गारना दोननाय मोन्दों। बङाइगाव जिल्लानि काखय जानायाव सोमोनांथाव थासारियाव सुपारिजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ नागिरना मोनो, जाय मोनायाव सोलिबाय थानाय मोनसे आयेन बेरेखा फालांगि नेटवर्कनि सन्देह खालामो। रेबथुमनाय नम्बर MP 20ZN7539 गोनां गारिखौ हायुङारि राजा लामा 117 सेरनि मोनसे गामियारि लामायाव गारना दोननाय मोननाय जादोंमोन। जायगानि सुबुंफोरनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै सा सालमारा पुलिसआ ट्राकखौ जब्द खालामो आरो नायबिजिरनो थाखाय पुलिस थानायाव लाना थाङो। गामिनि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि ओनसोलाव मोनसे मोजाङै साजायनाय सिखाव फालांगि रेकेटआ सोलिगासिनो दं आरो आयेन बेरेखा फालांगिखौ होबथानो थाखाय गोख्रों पुलिस राहा लानो दाबि खालामदों। बिबानगिरिफोरा दासिमबो ट्राकनि बिगोमा एबा कनसाइनमेन्टनि गुदिखौ थि खालामनो हायाखै। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझारनि ना फालांगियारिफोरनो आइस बक्सजों लोगोसे साइकेल रानदों।
BTCनि ना फिसिग्रा बिफाना क'क्राझार जिल्लानि ना फालांगियारिफोरनो आइस बक्सजों लोगोसे साइकेल राननो थाखाय मैया मोनसे जर'खा हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिनि थांखिया ओनसोलारि ना फालांगियारिफोरखौ गावसोरनि दिहुनजानाय बेसादफोरखौ थाजिम लाखिनायजों लोगोसे गोरलैयै रोगानायाव मदद होनाय। राननाय हाबाफारिया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव दै आबाद आरो ना फिसिनायखौ जौगाहोनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा CM श्री प्रमद बर'आ BTRआव बे खोन्दोनि गोख्रै आरो गोजोर जौगानायनि थाखाय ना आबादारिफोर आरो फालांगियारिफोरखौ हेफाजाब होनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। बिथांनि दैदेननायाव सोरखारा बे ओनसोलाव ना फिसिनाय आरो बेजों सोमोन्दो गोनां फालांगिफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय रादाय होबाय थायो। ना फालांगियारिफोरा हेफाजाबनि थाखाय साबायखर बावदोंमोन आरो बुंदोंमोन दि बरफनि बाक्सुजों लोगोसे साइकेलफोरा बिसोरनि फालांगिखौ साबसिन खालामगोन आरो बायगिरिफोरनो थाजिम ना होनायाव मदद होगोन। बाथि खौराङाव दङ BSFआ खोला गार' हिल्स सीमा खाथियाव 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। सीमा रैखाथि हानजा BSF मेघालयआ मोनसे गोरोबनाय अपारेशननि समाव खोला गार' हिल्सआव हादोर गेजेरारि सीमा खाथियाव सासे दालालजों लोगोसे 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदोंमोन। आयेन बेरेखा क्रसिंफोरनि सोमोन्दै इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव खामानि मावनानै 200थि बेटालियन BSFनि रौनियाफोरा बागमारा MCPजों गोरोबलायनानै मोनसे अपारेशन जागायदोंमोन आरो हाबफैनायखौ सुबिदा होनायनि सन्देह गोनां टाटा विंगार गारिखौ होबथादोंमोन। नायदिंनायनि उनाव दालालजों लोगोसे 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनाय जादोंमोन आरो गारिखौ जब्द खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरजों लोगोसे जब्द खालामजानाय गारि आरो बोखांनो हानाय बेसादफोरखौ सिगांनि नायबिजिरनाय आरो आयेनारि बिजिरनायनि थाखाय बागमारा पुलिस थानायाव गथायना होनाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। 6थि खौराङाव दङ चिराङाव पुलिसआ पिस्तल आरो गुलि बारुद बोखांदों। आयेन बेरेखा गावग्रा हाथियार बोखांदों। नायबिजिरनाया सोलिगासिनो। आसामनि चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानायाव पर्बतझरानि मख्रा दैमानि साखाथियाव गंसे 7.65 केलिबार पिस्तल आरो 2 गोथां गुलि बोखांनो हायो। बे अपारेशनखौ मोनसे थाखुमानाय गावग्रा हाथियारनि बागै फोथायथाव बुद्दिनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जादोंमोन। मख्रानायाव नागिरनाय समाव मावख'गिरिफोरा हाथियार आरो गुलि बारुदखौ नागिरना दिहुनदोंमोन, जाय ओनसोलाव जाथावना दाय गोनां हाबाफोरनि बादै जिंगा सिखांदों। दासिमबो रावखौबो हमनाय जायाखैब्लाबो पुलिसआ सन्देह खालामदों दि गावग्रा हाथियारा जायगानि दुथां एबा दाखाथिफोरजों सोमोन्दो थानो हागौ। बिबानगिरिफोरा हाथियारनि गुदि आरो बेनि थांखि बाहायनायखौ नागिरनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायदों। बे नागिरना दिहुननाया आयेन बेरेखा हाथियारफोरनि जेंनाखौ नोजोर होयो, जायजों रायजो राजानि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गोख्रोंसिन आयेन बाहायनो खावलायनाय जायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।